माने दायो ओरैबायदि दावराव जेरैबो दावराव साहा सानजा सा खोला माने गोजौ गाहायल' गैया दावरावा सारिरावन माने दावराव मालाबा जायो नागालेण्डआव दावराव मालाबा जायो ओरैजाय कार्बि आंलंआव दावराव मालाबा जायो अरुणाचलाव दावराव जायफ्रा माने बर्डार एरिया खाथियाव थायो बिथांमोना सोबनिफ्राय माने दावरावजोंहायनो बा सोरजोंबा नासय जानाय सोरजोंबा माने बुद्धिना हरजानाय सोरजोंबा सिलाइजों गावफ्रामजाना हरनाय सोरबाया माने आथिङाव दानजाना हरजानाय बेबायदिल' जाबाय जोंनि आसामनि माखासे परिबेकफोराहाय गुड इभिनिं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गिबियावनो जासिहरबाय आङो दिनैहाय नोंथांमोननोहाय मोनसे भिडिअ लाना फैदोंलै बे भिडिअ जाहैबाय ओरैबायदि बरिं जादों दिनैहाय मानि थाखाय बरिं नङा होमबा माने दायो ओरैबायदि दावराव जेरैबो दावराव साहा सानजा सा खोला माने गोजौ गाहायल' गैया दावरावा सारिरावन माने दावराव मालाबा जायो नागालेण्डआव दावराव मालाबा जायो ओरैजाय कार्बि आंलंआव दावराव मालाबा जायो अरुणाचलाव दावराव जायफ्रा माने बर्डार एरिया खाथियाव थायो बिथांमोना सोबनिफ्राय माने दावरावजोंहायनो बा सोरजोंबा नासय जानाय सोरजोंबा माने बुद्धिना हरजानाय सोरजोंबा सिलाइजों गावफ्रामजाना हरनाय सोरबाया माने आथिङाव दानजाना हरजानाय बेबायदिल' जाबाय जोंनि आसामनि माखासे परिबेकफोराहाय बे बेलायावहाय जोङो दिनैहाय सानैजों दं दै नोङो माबा बुंगोन नामा जेनेबा आं मा बुंबावनो दा ससियेल मिडियायाव मानसिफ्राथ' नुगासिनोखा खोनागासिनोखा जोंनि साइडखि जानाय काहिनिफोरखौ आरोना जोङो गिनानै जेरावबो थाङाखै आरोना जेबो जोङो दखानावनो थाबाय बेनो परिबेकफ्रा माबायदि जागोन परिबेकफ्रा बहुत गाज्रि बेरायथ'नाङा दा साननैसो जोंनि हालामनि गासै रायजो राजाफ्रा हाजोआव थांनायफोरखौ बन्द' खालामनांगौ दा बहुत गुदुंनिफ्राय गुदुंसिन जाबोनो हमगासिनो बेनिखायनो बयखौबो आं बे समाव खावलायो दा साननैसो बेफोरबायदि टाइम पास लाइफआवथ' मानसिफ्रा टाइम पास खालामनो मोजां मोनो नालाय बयबो खालामो बे समाव बे साननैसोआव दा बेरायथ' टाइम पास खालामथ'नाङा आरो ना खिन्थु आंनिफ्राय मोनसे नैबे बुंनाय जाय मानसिया कालप्रिट बेखौहाय मोननैबो गभर्नमेन्टनिफ्राय मोननैबो स्टेटनिफ्राय अरुणाचल गभर्नमेन्टआनो जा आसाम गभर्नमेन्टआनो जा मिलायलायनानै रायलायलायनायनि गेजेरजों जाय मानसिया दुष्टिकारि बे माने फायरिं खालामग्रा बा एटेक खालामग्रा बे मानसिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ बे सासे सानैनि थाखायनो दायो माने दुंहाव थासारिया जादों नालाय आंनिब्ला ना माने सोबनिबो हारियाव सोरबा सासे सानैयाल'सो बा जाथियाव सोरबा सासे सानैयाल'सो गरम थायो माने गावखौनो हमथानो हायो आरो माने गावनाव अस्त्रआ दङ एकदम गुदुं आरो माने बियो आं मा खालामगोन मा मागोन एकदम माने बिसोर मा जायो मा दाउ अमाफोर गावनाय बिदि गावलाबायनो हमसै जायफ्रा थायो आरो बिसोर माने गुदुं जाबाय थायो खोमादां ओंखायनो आंनिफ्रायबो मोनसेल' खावलायनाय जियानो जा जाथाया जाबाय ओरैबायदि गाज्रि जाय मानसिया जाथाय खालामग्रा बिथांखौहाय थाबैनो एरेस्ट खालामनांगौ जिखियानो जाया मानो आसाम गभर्नमेन्टआनो जा अरुणाचल गभर्नमेन्टआनो जा लोगो जानानै मोजां रायलायलायनानै जाय मानसिया बे माने इन्सिडेन्टखौ लाबोदों बे जाथायखौ माने गिदिर बानायदों बे मानसिखौ थाबैनो हमनानै जायगाखौहाय माने गुसु थान्दा जों जेरैहाय गोदो थांलाय फैलाय मिलायनानै दंमोन सलायोमोन जोंबो आरोबाव बिदिनो थाफिननायखौ जों माने खाथिनि हिसाबै लुबैयो आरोखि खिन्थु जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बेफोराव माबायदि सानदों बा माबायदि बा जेनेबा खालामनो सानखो जोंथ' बिनि सायाव जेबो मिथिया जोंथ' फिसा मानसि नालाय आरो जों माने मा जाहैबाय सोरनिबा सिलाइनि गुलियाव सोरनिबा हिन्जावनि खाफालनि सिन्दुरा गोमानाङा जाहाथे आरो सोरनिबा सिलाइनि गुलियाव सोरनिबा गथ'नि बिफाया बा सोरनिबा आरोबाव फिसाजोनि बिफानि जिउआ गुलियाव दानजानाङा जों बेखौ सानो आरोखि दानि जुगा जाहैबाय सिलाइ बारुदजों गेलेनायनि सम नंला दै रायजोफोर जियानो जादोला बे जाहैबाय मोनसे बर्डार एरियायाव बेफोरबायदि माने मोनसे बिराद गिदिर जाथाय जाबाय थायो बेखौ लानानै थेवब्लाबो जेनेबा नांलायदों खमलायदों थेवब्लाबो बिथांमोनहा हाथियारखौ बाहायनाङामोन गुलिखौ गावलायनाङामोन सोरखौबा माने बिसोर एटेक खालामनाङामोन आखाइ दं आथिं दं नांगौथाय बिदिनो फंनैसो सौहरनाय बा फंनैसो लावसिनो बुमोन बिथांमोना सिलाइ दं होननानै सिलाइजों बेफोरबायदि गावनाया खिन्थु इनाय जादों आरो बे माने जाथावथारै आरो माने एकदमबारे बेखौ गनायथावै मोनसे बे जाथाय जादों होननानै आं सानोबा जों सानो आरोखि नङा होमबा खिन्थु जोंनि जायगानि हिसाबै जोंबो बरना मोन्दों जोंनि जायगायावहाय जे बेफोरबायदि जाबाय 2021 सनावहायबो जोंनि आसामनि मानसिखौनो बिथांमोनहा होख्लायबाय सानै
दै आरोबाव दाख्लैबो नैबे मुदुफोरावबो जानो थांदोंमोन बेयावबो माने बोरैबा रायलायनायनि गेजेरजों जायासै खिन्थु नै मैया दाख्लैनि बेलायाव आरो होलायबाय जाथारबाय घटनाया खिन्थु जों जायगानि हिसाबै बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोंबो लुबैया आरो जानाङामोन दा जानानै थांबाय मा खालामनो थेवब्लाबो जेला जादों जेब्ला जायहा माने बेफोरबायदि खालामग्रा बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ जोंनिफ्राय दाबि खालामनायलै बेयो नामा एकदम जरुरि आवगोलनि बायदि जि दंमोन बेफोरबायदिनो खालामफिननांगौ आरो ना एकदम थांलाय फैलाय लोगोफोर बे जाहैबाय जोङो दायो दङ जोंनि नैबे नोलोबारियावहाय जोंबो माने मा जाहैबाय दुखु मोनदों बा जायगाखौ लानानै जोंबो एसे गोसोआव गाज्रि मोनदों आरोखि दिनैहाय मा जाहैबाय मोनसे समाव जों गासैबो भाइ हिसाबै थायोमोन दायो नै माबा मोनसे सोरबा सासे सानैया खालामबाय दा माने बयबो सासे सानैनि गोरोन्थियावनो दा गासिबो माने भुगिनांबाय आरोखि आरो आं सानो जियानो जादोला दायो जाबायदि जाथाय जादों परिबेक जाहाथे बेफोरबायदि परिबेकआव जाहाथे सोरनिबा जिउआ सोरनिबा सिलाइनि गुलियाव बोलि जानाङा आरो सोरनिबा आखायाव सोरनिबा जिउआ दान होजानाय जानाङा आरोखि बेखौ एसे गोसोआव लाखा रायजोफ्रा माने जायगानि माखासे परिबेकफ्रा गाज्रि नालाय बेफोराव माने जाय जायगाफ्राव माने नोङो थांथावा बेफोरबायदि जायगायाव थांखाथारनाङाबो आरो जेसेबां हायो माने गावखौनो सेफ जायगायाव थानो नाजा अब्लासो माने जों बिनिफ्राय रैखा मोननायखौ हागोन बा आरो गावखौनो गाव रैखा मोनगोन आरोखि नंगौना नङा ओरैबायदि माने बे ओरैबायदि मोजां जोंनि जिबना दाउ अमाफोर बान्दै माने एसे जानो हमबाय मोजांबाबो थैबाबा मोनफिनगोन ना मोनफिनला कालफिरफ्राथ' जाबायदि खालामनानै थांबाय सालाफ्रा जोंहा दा जों पाब्लिकफ्रा फसिबाय आरोखि आरो ओंखारनो हायि बायदि जाबाय आरोबाव गाबोन समफोरबा मा जाबावगोन बुंनो हाया ओंखायनो सोरबाफ्रा जाय जायगायाव दङ आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना जाय जायगायावनो थांनानै खामानि मावनानै जेनेबा फैनो हायासै नोंथांमोना फैनो नागिरदोंमोन फैलाबायनाङा ओंखारलाबायनाङा जाय जायगायाव दङ बेयावनो मोजाङै था आरो जेला माने जायगाया एसे माने माबायाव फैयो अब्ला नोंथांमोना लासैनो फैबानो जाबाय आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय आरो दायो माने जायगानि माखासे परिबेकफ्रा बिराद गाज्रि नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय जानांगौ खिन्थु नैबे जोंनि नैबे एरियायाव बारु जोंनि बे नोलोबारियावथ' इसेबां माबा गैया खिन्थु बेलेग साइडफोराव जायफ्रा एकदम नियार माने एकदम बर्डारजों नांजाबथारनाय बिथांमोननि थाखाय एसे माने साबधान जाना थांनाया गाहाम आरोखि बेखौनो बुंबाय दै रायजोफोर बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय